आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। आं दिनैहाय मोननैसो इउबिपिअ नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा बुंदों दाखालि जितु स्टेटमेन्ट होदों, आं बिथांनि स्टेटमेन्ट होनायखौ आं मोजां मोनदों। जितु बिथाङा रन्जन दैमारिया पिस एकर्ड जाबायब्ला बिथाङाबो गनांगौमोन होननानै बुंदों। दिनै बिथांमोना बुंदों, बिराद मोजांनि बाथ्रा। दिनै बिटिआर एकर्ड बिटिआर नि सिगनेटरि प्रमद बर' बिथाङा मानो दिनैसिमबो जेबो बुंनो हाया? मा जाहोन दं? मा जाहोन दं बावहाय बरननो हालायै? रन्जित बसुमतारी बिथांमोना सावरायदोंना सावरायाखै, नायदोंना नायाखै, मोनसे बड'लेण्ड रादाब ना माबा मोनसे रादाब नायाखै आं बेखौ मिथि रोङा। नोंथांमोना लाजिनांगौ। मनरन्जन बसुमतारीया जेरैबायदि स्टेटमेन्ट होदों बिराद मोजां बाथ्रा। आरोबाव बेजों लोगोसे बिथांमोनानो बुंदोंबा एथ'राब गोरायैनो स्टेटमेन्ट होदोंबा नोंथांमोना मानो बेफोरबायदि होनो हाया? फार्स्टआवनो नोंथांमोना गादि गोमा जानो लुबैनाय बिनि थाखाय नोंथांमोना सार रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय जेसेबां लिडारफोर दं बिथांमोननि सायाव बरननो हाया। आरो इमप्लिमेन्टनि बेलायावहाय मनरन्जन बसुमतारी बिथाङा बुंबावदों जे जेसेबां दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आबसुनि दिपेन बर' बिथाङा गाज्रि मोननानै लाब गैया। दिनै मनरन्जन बसुमतारीया मा होनदों? इउबिपिअ आफादगिरि बिथाङा होनदों जे इमप्लिमेन्ट खालामनायाव गावसोर सोरबा हारसिं थाङा लाफानो जेसेबां सागान दं सागानगिरिफोर बिथांमोना जयै थांनानै जुदि होयोब्ला प्रेसार होयोब्ला साबसिन जागोन होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोना मानो मा हिसाबाव हारसिं थांखो कुइसना बिबो। ओंखायनो आं बुंनो लुबैदों जे मनरन्जन सार बिथाङानो मोजाङै स्टेटमेन्ट होदों। बिथांनि स्टेटमेन्टखौ आं मोजां मोनदों। जाहाथे नोंथांमोना आबसुनि दिपेन बर' बिथांमोना जेसेबां सागानगिरि दङ बिथांमोनखौ नेक्स्ट टाइमाव ज' लिंनानै लानानै थांनानै दफा बिटिआरनि बिनि सायाव सावरायहैगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे थांनाय बारावहाय बिटिसि सालायदोंमोन बारग' बिपिएफ बिथांमोना एफा गावसोरनि माबानिफ्राय फान्डनिफ्राय हरो होनबाय थायोमोन। दिनैनि बे इउपिपिएल सरखाराबो मानो हरनो हाया? फान्डखौ मानो हरनो हाया? सनितपुर आरो बिश्वनाथावहाय मानो आवगोलो एसे थाङो होननानै बुंदोंमोन। दिनैनि दिनाव मानो एफाखौ बेफोरबायदिखौ फान्डिंखौ मानो खालामनो हायाखै? आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। दिनै बिथांमोनाबो बिटिआर सागान होनायाव बिथांमोननिबो कन्ट्रिबिउसन दं हिसाबै नोंथांमोना बेखौ खालामनाया मोजां। दिनैनि दिनाव नोंथांमोना बेखौबो खालामाखै। नोंथांमोना खालि गावबा गाव सार्थखौल' नायनायखौल' नुदों। सल' गोबर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।